हाय लोगोफोर आंनि गोदान चेनेलाव नोंसोरखौ गासिबो बरायना लाबाय। दिनै जोंनि जायगायाव दैबाना जादोंनो बेबायदिबा आं थांनो ओंखारगासिनो माने नोंसिनि देखायनो गथ'फोरखौ माने बिमा बिफाया लायनो जमा थांगासिनो उफायथ' गैया जाबाय लायखानांगोन ना। बेबायदिबा नायबाय थालांदो। नै सफैबायबा आङो लोगोफोर बिसि खस्थ' माने नायना ला। बे भिडिअखौ माने एसेबो स्क्रिप्ट खालामनाङा एकदम एन्थोक नायना थां लोगोफोर नायना ला। नै दै बानाया जोंना दुब्लि बारिया माने दैमा बायदिसो जाबाय। नै गय बागान बायदिसिना बागान लांनो नागिरगासिनो थारै नै नाहरै न'आबो लोमजाथारसिनसो बारा गोबाव गैलाय नै थांगासिनो लोगोफोर बिदिबा नै सहैथारसिगोन बारा गोजान गैला। बिसि खस्थ' जादों जोंनि जायगायाव नायबाय था लोगोफोर नाय नै एकदम माने दुब्लि बारिया दैमा बायदि जाजोब्बाय। हा खुरखालांजोब्बाय एकदम लामा खुरखाबाय माने जि खस्थ' नायना ला। नै लोगोफोर उफाय गैया माने नै सफैजेनबायानो आं नै बैहाय जमा दंथारो हिनजावलाय हौवालाय माने गावनि गथ'फोरखौ स्कुल थांनायखौ लायनो थाखाय उफाय गैया माने माथो खालामनो। नै एकदम माने जोंनि जायगायावबो माने कारेन्टबो गैयामोन एकदम बिराद दिगदारैसो माने नैबे माबाखौ भिडिअखौ खालामब्रबनो हादों। माने कारेन्ट खुन्था सिफायजोब्बाय माने एकदम मोनसेबो माने बुस्थु गैला माने सेस माला बानायफैयो। खस्थ' जादों माने दै बानायानो माने बिदि खालामजोब्बाय जोंनि जायगायाव। थांगासिनो आं नै लोगोफोर आरो हाजासे बे भिडिअखौ माने शेयार खालामना हो लोगोफोर। माने जायना दैमा सेर बियो माने सिगांनिफ्रायनो माने गोजानाव थानो हायो दैबानानिफ्राय। नै सफैबाय नै माबायदि जमा दं। नै स्कुलनिफ्राय फैनाय गोजा बिसोरो गासिबो बिमा बिफाया माबायदि लांफैनांदों नै लोगोफोर नायना ला। नै बिसि खस्थ' माने दैयाबो ओरैबायदि देरदोंना नायना ला। नै सिगाङावहायथिं नै माबायदि बारदों नै लाइन गथ'फ्रा बेस्रा बिसि दिगदार माने बा बुंनो हाया माने हनै एसे दिगदार जादों माने लामा बायाबाथ' एसे दिगदार जायामोन सिगां आरो दैया एफा गिदिर फैफेरामोन ना जोंनि जायगायाव। एबाराव फार्स्ट माने लामाखौ लांजोब्बाय नै गैला नै नायना ला। नै लोगोफोर सेस खथमलै नै गथ'फ्रा बिसि दिगदार सेस हनै बा बुंनो रोङा माने दैबाना ना। नायना ला लोगोफोर नै हनै साइकेलाबो गोलैलायबाय गैलालै सेस खथम गंनै बानना लाबोदोंना साइकेल गोलैजोब्बाय जारला मा बुंबावनो। हनै सोरबा आरो फैगासिनो बेजों एसे थौले माने ओरैथ' माने डाइरेक्ट बारस'नो हाला माने बे लामाजों ओरैबायदि गोसो मानसिखौनो थोरोबलांसो माने ओंखायनो ओइ दुब्लि बारिजों माने एसे थौले नै फैगासिनो गथ'फ्रा नै साथा थुथाबनो नै गैला नै सेस नायना ला। नै लोगोफोर उफाय गैखाया माने सेस खालामजोबखाबाय। ओइ लामा बायनायखौ खोन्थानो नोंसोर लोगोफोर नै सिगाङाव हनै माबायदि नेफैना माने गथ'फोरखौ बारहोदों माने स्कुलाव थांनो ओरैबायदि थांलाय फैलाय खस्थ' जादों माने उफाय गैया माथो होनबावनो। नै आं बै लामा नै सफैबाय नै लामायानो नुवाखै माबायदि बायफ्लंजोबखो दैमा जाखाबाय माने एकदम इसेबो गैला दैमा समसिनै नै जमा थांफिनबाय गथ'फ्रा बै नै स्कुल फैनायफ्रा माथो खालामबावनो। दैबानाखौ नायनो फैदोंमोन मानसिफ्राबो नै सेस ओरै माखासे दं नै आरो फैबावदों नै दैमायाव एसे ओंखारना नायनो नै दैया गोथौथार जागोन बायदिमोनदां। नै सेस लोमजोबखाबाय लामायाबो गैला आरो जोंनि जायगायावनो बे देरदों। जोंनि जायगायाव एफा दै देरफेरामोन मालाय जायगायावथ' खम दैबाना जादों। बे ओंखायनो हाजासे शेयार खालामना हो भिडिअखौ माने दै खाथिया सिगांनो माने माल माथा बोखारनो हायो माने खस्थ'आव गोलैनाङा बायदिसिनाबो दं सम्पति थांनो मोननाय जानाङा। हा हुखौथ' लांगोन जाखागोन माने बेलेग जायगायाव जोंनि जायगायावनो बैजा देरफेरामोन जोंनि जायगायाव बिदि माने दैबानाबो जाफेरामोन। एबार बिदिनो फिसा फैयोमोन दैयालाय सिगाङो एबार बिराद गिदिर जाबाय। नै माबायदि जादों नै बारबावदों गथ'फ्रा नै स्कुल फैनाय गोजा बिसोर गासिबो माबायदि जाजोब्बाय। नै हाजासे शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना होथार लोगोफोर बे भिडिअखौ अननानै
गावनि आंगोनि इउटुबार होननानै आंगोनि बर'नि फिसा होननानै एकदम अननानै साबस्क्राइब खालामना हो मदद खालाम। नै आं माबायाव फैफिनबावबाय खालबाराव नै लामा बायनाया माने ओरैबायदि खत्तम जाजोब्बाय माने जायगायाव। लोगोफोर आं बेखौनो बुङो माने एकदम सेयार खालामना हो माने जोंनि बर' फिसाफ्रा माने सिगाङावनो सिगांनो दै सिगाङावनो माल माथ्रोनानै थानो अननानै एकदम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बे चेनेला आंनि चेनेला माने हिन्दीआव ओरै गोजौआव आं आइ बाटोनाव होनो हागोन बेहाय माने थांनानै नोंसोरो नायनो हागोन। बेखौबो साबस्क्राइब खालामना हो हिन्दी चेनेलखौबो सापर्ट खालाम आंनि चेनेलखौ हाजासे। बेबायदिबा दोनथ'नोसै लोगोफोर एसेयावनो।